दिनै गोथार आमथिसुवा। बर' समाजाव आमथिसुवाखौ मोनसे फोरबो महरै फालिनाय जायो। नाथाय आमथिसुवाखौ लानानै बर' समाजाव माखासे नेमखान्थिफोरखौबो फालिनाय जायो। बे सानाव बर'फोरा आबादनि फोथाराव थाङा। आबाद फोथाराव थांनानै हाल खदाल जावोब्ला सुवा जायो होननानै बर'फोरा फोथायो। बर'फोरा बे सानाव हा जावा। हा जावोब्ला सुवा जायो होननानैबो फोथायो। गोदो गोदाय आजौ आजौनिफ्रायनो बर' समाजाव बे नेमखान्थिखौ बर'फोरा फोथायबोदों। आमथिसुवाया बर'फोरनि मोनसे एंगार हायै दोरोङारि फोरबो। बे आमथिसुवानि सानाव गामिनि लाइमोनफोरा हाग्रा बंग्राखौ एवस्रांनानै साखोन सिखोन खालामनाय जायो। गुबैयै बुंनो थाङोब्ला बे सानाव दैज्लां बोथोराव मोननाय फिथाइ सामथाइ जेरै थाइजौ, खान्थाल, रैमालि बायदि रोखोमनि फिथाइफोरखौ ज' लोगो नांनानै जायो आरो गामिनि फोथाराव गेदेर उन्दै, बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला लोगो नांनानै बायदि रोखोमनि खेलाबो गेलेयो।